खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसान स्किमनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों केवाईसी होनायनि जोंहा लास्ट डेटबो ओंखारना फैदों दा बेनिफ्राय पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्लाथो मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे इक्वाईसी एबा केवाईसी होनायनि लास्ट डेट होनायनि बागैनो खोन्थाहरनो सानदों जायफोर नोंथांमोना नैबे पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि फैसाखौ मोननो लुबैदों बिनिफ्राय नोंथाङा केवाईसी होनांगौ जानानै फैदोंबा नोंथांमोना नैबे मेनि 3 थारिखनि सिगां नोंथांमोना होनानै लाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना नैबे पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना केवाईसी होनांगौ जानानै फैदों नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै केवाईसीखौ होनानै लाहैबानो जाबाय अब्ला नैबे 3 मेनि सिगां नोंथांमोना होबानो जाबाय एबा जोंहा नैबे मेनि 3 थारिखआ लास्ट डेट आरो दा बेनिखायनो नोंथांमोना होनानै लायोबा 3 मेनि सिगां अब्ला पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना माब्लाथो मोननो हागोन नैबे पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ खौरां बिजोङावथ' दायो बायदिसिना डेट ओंखारना फैदों दा खौरां बिजोङाव मा डेट ओंखारना फैदों आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नाथायबा बे कनफार्म नङा दे गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अफिसियेलि बेबादि डेटआ कनफार्म जेनेबा जानानै फैयाखै अब्लाबो खौरां बिजोङाव जा डेट ओंखारना फैबाय थादों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों मोननै मोनथामसो बेबादि ओंखारदों माखासे निउस चेनेलफ्रा बेखौ होदों जे नैबे जुननि 15 थारिखआव नोंथांमोना पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन होननानै दा बेनिफ्राय माखासे निउस चेनेलफ्रा बेखौ होदों 20 थारिखआव मोनगोन होननानै सोरबा बुंदों 25 थारिखनि उनाव मोनगोन होननानै दा बेबायदि बायदि जोंहा डेट ओंखारना फैदों आरो अब्लाबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय दा बेनिखायनो जोंहा सरकारनिफ्राय दायो जेबो माने कनफार्म जेबो डेट ओंखारना फैयाखै जे उमुक थारिखआव नोंथांमोना पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन होननानै दा जेखियानो जाया मानो अब्लाबो आं नोंथांमोननिसिम खौरां बिजोङाव जा डेट ओंखारनानै फैलाबाय थादों गोसारलाबाय थादों दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना जुन मासाव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा नोंथांमोना जुननि 15 थारिखआवबो मोननो हागौ खौरां बिजोङाव होनाय बादिबाथ' 15 थारिखआव नोंथांमोना मोनगोन बादि सोरबा बुंदों 20 थारिखआव जुननि सोरबा बुंदों जुननि 25 थारिखनि उनाव मोनगोन होननानै बायदि जोंहा खौरां बिजोङाव ओंखारना फैदों आरो बेफोर जाहैबाय जोंहा खौरां बिजोंनि डेटफोर पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ सोनायनि दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय जेब्लानो गभर्नमेन्टनिफ्राय अफिसियेलि बिथांमोना डेट हगारना होगोन पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि फैसाखौ माब्ला सोगोन अब्लाबो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरखागोनखा दा बेनिखायनो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै बयबो लाखाजोबबानो जाबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना लेन्ड सिडिं होनांगौ जानानै फैदों बिनिफ्राय जायफोरनिया इनएक्टिभ जाबाय इनएलिजिबिलिटि जाबायबा बेखौथ' नोंथांमोना रावबो नोङो न'आव थानानै खालामनो हाया नोङो बेखौ डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानैसो खामानिखौ मावनानै लाहैनो हायो दे जायफोर नोंथांमोना सिगांनिफ्राय फैसा मोनबाय थानो हायोमोन नाथायबा लेन्ड सिडिं होयैनि थाखाय नङाबा इनएलिजिबिलिटि इनएक्टिभ बेबादि जानायनि थाखाय जुदि नोङो फैसाखौ मोननो हालाबा नोङो बेखौ डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानैसो मावनानै लाहैनो हायो नोङो बेखौ अनलाइन खालामनानै लानो हाया दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरनिया इनएक्टिभ जाबाय जायफोर नोंथांमोना फैसा मोनबाय थानो हायोमोन इनएलिजिबिलिटि खालामना होबायबा फैसा मोननाया एसे गोबावनो जाबायबा नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै खामानिखौ मावनानै लाहैबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनफिनबाय थानो हागोन दा बेखौ निसय नोंथांमोना दायो बुजिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा पीएम किसाननि बागैनो नोंथांमोना भिडिअखौ मुक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो इन्स्टाग्रामाव नोंथांमोना बयबो आंखौ फल' खालामनानै डाइरेक्ट डीएम एबा एसएमएस नोंथांमोना खालामना हरबाबो लोगो नोंथांमोना रिप्लाइखौ मोननो हागोन दा बेनिखायनो इन्स्टाग्रामावबो नोंथांमोना बयबो आंखौ फल' खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय इन्स्टाग्रामनि लिंकखौ आङो नोंथांमोननिसिम पिन कमेन्ट बक्सआव आरो डिसक्रिप्सनावबो होनानै दोनदों दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय गोजोन्थों।